बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। बिटिआरआव दुंहाव थासारि। बिटिआरआव मोननै गुलि गावनाय जाथाय सोमजिदों। चिरां जिल्लानि आमगुरि थानानि सिङाव थानाय आमटेका बाजाराव गुलि गावनाय जाथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय हरनि 12 रिंगा 30 मिनिटसो समाव अनिल इसवारीखौ सिनाय मोनै दुथांफोरा AK-47 जों गुलि गावनानै गोब्राबै जखम खालामो। हरनि समाव माखासे दुथांफोरा अनिल इसवारीनि न'आव थांनानै फुजा हैबाय थानायाव थाब सिखारि वाल बारनानै बायजोनिफ्राय थरद' गुलि गावनानै खारो। बिनिनो थरथाम गुलिया अनिल इसवारीनि देहायाव नाङो। गुलि नांजानानै गोब्राबै जखम जानाय अनिल इसवारीखौ बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव ICU आव थिसननाय जादों। बे जाथायाव सोर दुथांनि आखाइ दं, सोर मानि थाखाय मा सुथुरनि थाखाय मावदों, जेबो मिथिनो मोननाय जाथ'वाखैब्लाबो पुलिसआ बिनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बुंथिनो गोनांदि थांनाय माखासे दान सिगांबो चिरां जिल्लायाव बेबादि गुलि गावनाय रां दाबिनाय जाथाया जादोंमोन। बे जाथायाव जिउबो खोमानो गोनां जादोंमोन। बे जाथायनि उनाव फिन बेबादि गुलि गावनाय जाथाया थारैनो साननो गोनां जानानै फैदों। बेबादिनो थांनाय हराव क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियावबो गुलि गावनाय जाथाया सोमजियो। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि नाराबारियाव हरनि समाव सिनाय मोनै दुथांनि गुलि गावनायाव सासे फिसा फालांगियारि सुनिल मण्डलआ जखम जायो। फालांगियारि सुनिल मण्डलखौ हरनि समाव बाइकजों फैनाय सानै सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावनानै गालाङो। गुलि गावनायाव जखम जानाय सुनिल मण्डलखौ बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बे सेरफांगुरियाव जानाय गुलि गावनाय जाथायनि सन्देह गोनां सानै दुथांखौ पुलिसआ हमनो हाबाय होनना खौरां मोननाय जादों। हमजानाय सानै सुबुंखौ उत्तम राय आरो मृदुल राय होनना सिनायथिनाय जादों। हमजानाय सानैखौ KLOनि सोद्रोमा होननाबो मिथिनो मोनो।